बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय रुपहि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै 2022 इं मायथाइनि बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावनाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय सा 30 फरायसा आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय सा 23 फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरिफोरखौबो बरायनायजों लोगोसे मान बावनाय जायो। इयुन जोलैखौ थुलुंगाखां होनाय आरो जायफोर फरायसाफोरा गोदानै मेट्रिक आरो एचएस आनजादाव उथ्रिसारनानै बरायजादों बिथांमोना इयुनाव आरोबाव साबसिन फरायनानै गोजौ सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावनि आरो ओनसोलनि थाखाय मुं लाखिनो हायो बेनि थांखिजों दिनै बे बरायनाय हाबाफारिखौ लाखिनाय जादों। बेवहाय बे आफादाव बाहागो लानानै थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबादि जुदि जों हाबाफारिफोरखौ लाबाय थायोबा थारैनो गथ' गथायफोरा मोनसे थुलुंगाखां मोनगोन आरो बेबादिनो जिउनि बायदिसिना बिदिसो आवगायलांनायनि थुलुंगाखौ लानानै बिसोर आवगायलांगोन आरो गावनि लोगोसे हारिनि मोनसे जौगानायनि बेलायाव बिहोमा होनो हागोन होननानै आं सानो आं बे इयुन जोलै एबा फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बेखौनो थिनो जे दानि जुगा जिहेतु कम्पिटिटिभबो जाबाय आरो बिनि लोगोसे एक्सपार्टफोरनि जुग स्पेसियलिस्टफोरनि जुग बेखायनो जाय खामानिखौ मावो बा जायखौ सोलोङो बेयाव जुदि गावबा गावखौनो रोंगोसार साफा सुबुं हिसाबै दानो थाखाय नाजानांगोन आरो जि मावो बेखौ जाहाथे मोजाङै मावो बेबायदि जेखौ सोलोङो बेखौ मोजाङै सोलोंनायनि हुदाखौ दानो थाखाय आं खावलायो आरो नङाबा बेबायदि आदा खावनिया बा एसे सोलोंजेननाय बा एसे गोरों बेबायदि हाबदान खालामनानै लायोबा मानसिया जौगानाय नङा। दा बेखायनो आङो जोंनि अनजालि इयुन जोलैफोरखौ खावलायदों जोङो गावबा गावखौ माने सोरबा गोरोंनि फ्राय सुबुरुन लानानै सोरखौबा मेन्टर हिसाबै लानानै गावनि जेंना जेंसिफोर जायोब्ला बिदि सावरायनानै एबा गेदेमाफोरजों लिंक लाखिनानै कानेक्सनखौ लाखिनानै जों जुदि खामानि मावोबा थारैनो जौगानो हागोन आरो दाखालि जोङो जोंनि इयुन जोलैफोरखौ नुयो जे फोरोंगुरुफोरजों एबा गोरों गोराफोरजों कानेक्सनखौ लाखिनो नागिरो खालि गावनि समब्रा समब्रि लोगोफोरजोंल' आन्था कानेक्सनखौ लाखियोबा फेसबुकआव आन्था बेबायदि फ्रेन्ड लिस्टआव थायोबा बिदि गासिबो जाफुङा। बेखायनो जिखिनि जोंनि समाजाव जोंनि हारियाव गोरों गोरा मानसि ओंखारबाय बिथांमोनजों कानेक्सनखौ लाखिनानै गावबा गावनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नाजानांगोन आं सानो आरो दिनैनि जि बरायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि हांख्रायनाय लेखा जोंजों बाहागो लाफैनो हादों। 2019 मायथाइयाव सासे मोजां फोरोंगिरि हिसाबै बान्था मोननाय बिटिसिनिफ्राय आरो लोगोसे आसामनि सासे मोजां फोरोंगिरि हिसाबै बान्था मोनदों 2020 मायथाइयाव आरो थिग बिदिनो नेशनेल लेभेलनि एवार्ड 2021 मायथाइयाव सासे मोजां फोरोंगिरि हिसाबै बिथाङा नेशनेल लेभेलनि बान्था एवार्ड मोननो हादों। सार बिथां बिनन्द स्वर्गियारि सार बिथांखौ जोंनि दखरा आफादनि जि हांख्रायनाय लेखा बिथाङा दिनैनि जि बरायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो जोंनि फरायसाफोरखौ मोनसे मोजां थुलुंगानाय एबा थुलुंगानाय बिबुंथिफोर बिथाङा बोसोनफोर जोंनि गेजेराव होलांदों एबा बुंदों। दा सारखौ जोङै नायनो जोङो गोजोननाय मोन्दों। जोंनि हांख्रायनाय लेखा बिथाङा बाहागो लाफैदों। दा बेखायनो सारनिसिम जोङो साबायखर जासिदों। लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां बासिराम रामसियारि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो बिदिनो जोंनि जिल्लानि सासे नेहाथारि भारत बर' आरो सासे हारिमु नेहाथारि आरो लोगोसे सासे गेलेमु नेहाथारि बिथाङाबो बाहागो लाफैदों। बिदिनो जोंनि ओनसोलनिफ्राय बे रुपहि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। लोगोसे जोंनि बे ओनसोलनि
एबा फरायसालिनि प्रिन्सिपाल बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो लोगोसे जोंनि बे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों बयनिसिमबो दखरा आफादनि साबायखर जासिदों आरो जों बेखौनो सानो जोंनि इयुन जोलैखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मोनसे थुलुंगानाय हाबाफारि हिसाबै आरो इयुनाव मोनसे थुलुंगा मोनो जोंनि इयुन जोलैफ्रा जों बेखौनो हास्थायो आरो इयुनावबो बेबायदि हाबाफारिफोरखौ जोंनि दखरा एबसुआ लालांबाय थागोन बेखौनो जों खावलायो सरकारनि सिङाव HSLCआव जोंहा 30 जन सेथि थाखोआव उथ्रिनो हादों एबा फार्स्ट डिभिजन खालामनो हादों आरो लोगोसे HSआव जोंहा 23 जन फरायसुला बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों दा बिथांमोनखौ जोङो दखरा आफादनि जानानै इनायनो साबायखर जासिदों हनुमान हार्डवेयाराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायांपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयर मुंनि गंसे हार्डवेयर गला बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबल प्लाइबोर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो मबाइल नाम्बार 9394712499 नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरा जगायनानै होगोन बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटी शो बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं 4 आगस्टआव तामुलपुर 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि 12 आगस्टआव बाक्सा 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नाम्बार 8399890945 9101102339 आरो 9577573499 बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो